हेल' लोगोफोरनि दा आं फैफिनबाय अन्नानै नोंथांमोना आंनि भिडिअ पार्ट 1 पार्ट 2 बेखौ नायथां माने बेवहा एसटिपि होनाय होयिनि सायाव आं एसे सावरायदों बाखि खौरांफोरखौ बुंखाबाय आं एसे माने आं डाइरेक्ट भिडिअखौ बानायदों आं कुनु एडिटिं खालामाखै सर्ट जादों आरोना भिडिअखौ थ' खोथाया जाहैबाय दा लोगो बै भिडिअखौ नायोब्ला पार्ट 2 खौ नायोब्ला नैबेखौ बुजि मोनगोन आरो दा सरकारा माने मा होनो थांगासिनो दङ भागोसिखौ दा जायबा दता माबा दङ जनगोष्ठी दङ बिथांमोना दा एसटिपि दाबिनायावहा सरकारा दा दाख्लै बहि जालांनाय 22 नभेम्बराव जालांनाय जिथुबा पार्लियामेन्ट माने विन्टार सेसन संसदनि बेवहा बुंदों जे मोनथाम हारिखौ एसटिपि होनाय जागोन आरो मोनथामखौ भि होनाय जागोन दाना एसटिपि भि माने मा भि माने बिथांमोननि नोजोराव भेलि माने समान दा बे बोरै जाथावना भियानो जा पियानो जा सेन्ट्रेल लेभेलाव गासैबो एके आरो बिनि सायाव बिथांमोना जाहैबाय 2 करोड़ मथा मथि मोनद' हारिजों लोगो नांनानै दाख्लै डाटाखौ एसे होदों बेसेबांबा इसेबां मानसिया जुदि जोंनि एसटि ट्राइबेलाव हाबो एसटिपिआव हाबो होमबा जायखिजाया एसटिआवनो जा मानो होनबा सेन्ट्रेल लेभेलावथ' एसटिपि एसटि हिल्स गैया अनलि 7% रिजार्भेसन एसटिपिआ सरि एसटिआ स' बिदिब्ला माबादि जोंफोरो माने अलखदो गोलैया जानो दा बिराद दावराव जागासिनो मानो होनब्ला जोंनिनो दैदेनगिरि जायखौ जों भट होना देरहाबाय बिथांमोनानो एनअसि हरै माने बेखौ जाहानायाव मदद होदों बिथांमोना 10ता जनगोष्ठीया जिथुबा एसटि नागिरदों बे नागिरनायावहा बिथांमोना मदद होदों जोबोद दुखुनांथावना दिनै दुखु फोरमायदों इमोसनेल एटाचमेन्ट जादों जोंनि फरायसाफोरा दिनैहा बड'लेण्ड सेक्रेटारिखौ बिथांमोना थानो हायैनि माबायदों मानि थाखाय जादों सोर देरहादो बायदि मोनदों बे गोदोरफोरखौ जों बर'फोरानो देरहादों सोरबा हारसा बांगालफोरा होगोन नामा होनो हागौ सानैसोआ खिन्थु बांसिन पदखौ जोंनि फरायनो मोनदों बर'नि फरायनो ओंखायनो गेदेमाफोर नोंथांमोना साबधान जा जोंनि जेनेरेसनखौ धंस खालामना नोंथांमोनाबो खैफोदाव गोग्लैगोन नोंथांमोनाबो जिथुबा पलिटिकेल जिथुबा भग खालामबाय थादों राजनितिक राजखान्थियारि जिथुबा भग मोन्थाय लाबाय थादों बे मोन्थायखौ नोंसोरनि फिसा मोननाय नङा गासै बर'आनो धंस जाजोबगोन बर'ल' नङा अल ट्राइबेलानो स' बि केयारफुल खोनासंना ला नोंथांमोना जुदि नांनांगोन